खुलुमबाय boikoubw bodo मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनै आं बिनिनो फंनैसो खोथा रायलायगोन। एक्टर एक्ट्रेसनि भाइरेल भिडिअ। बिसोरो मा एक्टर एक्ट्रेस जालायनानै जेबो लाजिनाय हनाय दंना गैया बिसोरनाव? गाज्रि खामानि मावनानै बिसोरो भिडिअ बानायबावो। भिडिअ बानायनानै दा भाइरेल जाजाबाय। भाइरेल जानायनि उनावसो माथायाव हाबोना? भाइरेल जानायनि सिगां नोंसोर जेब्ला गाज्रि खामानि मावदोंमोन अब्ला जे नोंसोर भिडिअ बानायदोंमोन बेयाव साननो रोङाखैमोन नामा? भिडिअ बानायब्ला उनाव माबाफोर जागोन मागोन बेफोरखौ साननो रोङाखैमोन? दा नोंसोर दा भाइरेल जाजाबाय। भाइरेल जानायनि उनाव दा नोंसोर लासिंसिं जाबाय। एक्टर एक्ट्रेस जालायलायनानै नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायबाय। भिडिअ बानायनानै दा गोबां मानसिजोंनो नुजाजोब्बाय नोंसोरो दा। अब्ला माबायदि मोखां देखायबावगोन नोंसोरो? नोंसोर सासे एक्टर एक्ट्रेस जालायनानै नोंसिनाव मा लाजिनाय गैया? नोंसिनाव लाजिनाय गैयाबा गुबुनाव लाजिनाय गैया नामा? नोंसिनि बे भिडिअखौ नुनानै दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि जानो हमगोन। नोंसिनि भिडिअखौ नुनानै सोलोंनो नाजागोन, मिथिबायना? बेखायनो बेफोरबायदि भिडिअखौ खालामनाङा। नोंसोर जुदि भिडिअ खालामामोनब्ला सोर नुगौमोन? नोंसोर गाज्रि खामानि मावबाय। भिडिअखौ मानो खालामनांगौ? नोंसोर जुदि भिडिअ खालामामोनब्ला सोर नुगौमोन? खिजा नोंसोर सानैजों दा दावराव जालायलायबाय, सोरबा सासेया भाइरेल खालामना होबाय आरो जानोबो हागौ नोंनिफ्राय सोरबा सासेया भिडिअखौ मोनबाय, बे सोरनोबा हरनानै भाइरेल खालामबाय, बिदिबो जानो हागौ। बेफोरखौ जों मिथिया। नोंसोरनि दाय। नोंसोर मानो भिडिअ खालामा? नोंसोर जुदि भिडिअ खालामामोनब्ला बेखौ रावबो मोनामोन आरो रावबो नुवामोन। सिगाङावबो बेबायदिनो भाइरेल जाबाय आरो दाबो बिदिनो भाइरेल जागासिनो खमायनायानो गैया, बांनायनिफ्राय बांबोगासिनोसो। एसे साननाय हनाय दंना गैया? सिगाङाव जाबाय बेफोरखौ एसे साननो नाजादो, मिथिबायना? नोंसोर एक्टर एक्ट्रेस, नोंसोरखौ नुनानै मा जागोन? गुबुना दानि बे देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गासिबो सोलोंनो नाजागोन, गाज्रि जानो हमगोन। दा बावैनो फ्रिसो जाबावसिगोनदां। एक्टर एक्ट्रेस जालायलायनानै बेफोरबायदि आखल दिन्थियोब्ला साजा होग्रा गैयाना? साजा होग्रा गैयियावनो बेफोरबायदि आखला बांनायनिफ्राय बांबोगासिनो। बेखायनो बेफोरबायदिखौ साजा होनांगौ। आरो आं बिनि थाखायनो भिडिअखौ बानायदों। बिदि मानसिखौ साजा होनांगौ। साजा होआबानो बेफोरबायदिया खमाया, बांनायनिफ्राय बांबाय थागोन। बेखायनो बेफोरबायदिखौ साजा होनांगौ आरो आसा खालामो बयबो मानिलायो। बेफोरखौ एक्टर एक्ट्रेसखौ चान्सखौनो होनांला फिल्मनिफ्राय बयकट खालामदो बिदिखौ। बेफोर मानसिखौ दोनोब्ला मा जागोन? बयबो बखिगोन। आसा खालामो बयबो मानिलायो। बेखायनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै माब्लाबाबो भिडिअ बानायनाङा। गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायनाया जोबोद गाज्रि, मिथिबायना? दा मिथिबाय मा जाखो भिडिअ बानायनायनि जाहोना? मोजां जाबायना? दा बिमा बिफानि मान सन्मान साफा मान सन्मान थांजोब्बाय, मिथिबायना? हारिखौ फानबाय नोंसोरो। एक्टर एक्ट्रेस जालायनानै बेफोरबायदि आखल दिन्थियोब्ला। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसना मोनहैयो। जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनानै।